हेलो गाइस खुलुमबाय गिबियाव नोंथांमोनखौ आं चेनेल गासिखौबो बरायहरनाय थाबाय आसा खालाम नोंथांमोना गासिबो मोजाङैनो दङ स' लोगोफोर दिनैयो जाहैबाय काति गासा आरो दिनैनि दिनाव गासिबो गावबागाव न' आरो माइ दुब्लि बारियाव साथि सावो आरो आंबो बेवहायनो जोंहानि माइ फोथाराव साथि सावनो थांनो ओंखारदों लोगोफोर बेखौनो आं नोंथांमोनजों एसे शेयार खालामनो सानदों स' नोंथांमोना आंनि भिडिअखौ जोबजासिम नायलांबाय थाब्लानो जाबाय गासैखौबो रेडि खालामजोबखाबाय आङो बुस्थुफोरखौ लांनो गोनांखौ आरो नोंथांमोना देखायनो खौबो दानना लाखाबाय जोङो ओमफ्राय थांनोसै दा थांनो जाबाय नैयाव लाजोब्बाय माल बुस्थुखौ बे थांसै दा गासिबो रेडि खालामबाय फोथारा एसे गोजान नालाय थाब ओंखारलांबाय आरो सानावनो दैमा बारलायनांगोन नै लोगोफोर जोंना फोथारा दैमा फिसा बारनांगोन सान्दुंआ मोथारा जाजोब्बाय मोदानजोब्बाय आरो गाइस मोनफैबाय नैया फोथाराव ओमफ्राय दसे जिरायना फैबाय आरो जोङो लामायाव फोथाराव थाब मोनफैयाखै माने साना एसे हाबबावनांगौमोन नालाय ओंखायनो लामायाव दसे जिरायनानै नेबाय सान हाबनायखौ ओमफ्राय दा जोङो मोनफैबाय आरो नै फोथाराव दाखिलिबाय जोङो गाइस नै जोंनि फोथारा ओरैजाय हाजोबो नुहुरो आरो मोजां माइया मोजाङानो जादों सान हाबसै हाब्बायानो आरो माइया दासो ओंखारगासिनो नै लोगोफोर बिबार लानायानो जोबाखै लोगोफोर दायो साथिखौ सावग्रोना लानोसै नोंथांमोना नायलांबाय थादो ओमफ्राय नै लोगोफोर आङो थावखौ एसे लानानै गनसियाव बेबायदि फोननानै लाबाय ओमफ्राय आं बे गनसिजों माइखौ एसे फोनांलांसिगोन आरो माइयाव बेबायदियै ओमफ्राय बेनि ओंथिया जाहैबाय लोगोफोर आइ बिमा माइनावखौ थाव फोननानै देलायहोनायनो आरो गोदोनि सुबुंफोरा बुङो सावखांबाय लोगोफोर ओमफ्राय जों दा न'आव थांनोसै दा न'आव थांनानै न'आवबो लगायहैनांगौ आरो ना बाथौ लगायहैनांगौ ओमफ्राय आरो लामाफोरावबो लगायनांगौ नालाय ओंखायनो आखो थांनोसै बारा स' नायलांथारो लोगोफोर सुबाय दङ मालाय सावजोब्बाय नै लामा जोंहा एसे लेट जासिगोन आरो सावनाया लामाया गोजान मोना जोंना ओंखायनो फैनो एसे लेट जाबाय थांनानै सावहैनोसै आरो दा लोगोफोर जोंहानाल' लामाया खोमसि सबनाबो लाइट जोंजोबबाय मालाय दा माबार सावनोसै आं न'निखौ ओमफ्राय नोंथांमोनजों लोगो मोननो फैनोसै न'आवबो सावखांबाय साथिखौ ओमफ्राय सावनायखौ देखायनोसै
स' थेंक इउ स' माच गाइस भिडिअखौ जोबजासिम नायनायनि थाखाय। जुदि भिडिअखौ नायनानै मोजां मोनदों लाइक शेयार कमेन्ट लोगोसे चेनेलखौ साबस्क्राइब खालामना होब्लानो जाबाय। थेंक इउ।